सारे सा रे गा रे गा मा गा बिदि खालामनांगोन जों मुरकिनि प्रेक्टिसखौ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायबाय। दिनैनि भिडिअआ जाहैबाय मुरकिनि सायाव। माने हिन्दुस्तानी संगीतआव जोङो जिथु मोनो मोनसे टपिक मुरकि, नोंथांमोनाबो खोनायो जायफोरा मेथाइ सोलोंबाय थादों, जायफोरा दायो क्लासिकेल सोलोंदों बा मेथाइ सोलोंदों, बिथांमोननि खोमायाव मोनसे सोदोब फैबाय थायो, मुरकि, खटका, गामा, मेइनखौथ' आं नोंथांमोननो बुंबाय, जोङो मुरकि, बिदिनो मुरकिखौ आङो दिनै नोंथांमोननो खोन्थागोन। गिबियावनो आं मुरकिनि जिथु डिफिनेसन बेखौ आं नोंथांमोननो बुंगोन। डिफिनेसन आरो मुरकि आरो खटका बे मोननैया इकुवेलानो दे, मुरकि आरो खटका बेफोर मोननैया इकुवेलानो, खिन्थु जास्ट बिनि स्वरखिना एसे डिफारेन्स। बे गांसे बिजाब दङ राग परिचय होननाय, बे बिजाबाव दङ मुरकिनि सोमोन्दै लिरनाय। आं बे मुरकिनि सोमोन्दै एसे बुंगोन नोंथांमोननो। मुरकिया जाबाय मोनथाम सरखौ मोनसे बेन्दोङाव दोननानै स्पिड खननाय। गलाय होनना बुङो हिन्दीयाव, खिन्थु नोङो बर' बेन्दों, मोनसे बेन्दोङाव माने मोनसे बेन्दोङाव थानानै आरो मोनसे माथ्रायाव थानानै स्पिडआव खननांगोन बेखौ, बेखौनो मा बुङो? मुरकि होनना बुङो। अब्ला जों दायो बेखौ बोरै प्रेक्टिस खालामगोन? मा होनदों? मोनथाम सर, नङा होमबा? मोनथाम सर लागोन जों मा? सा रे सा, अके? बे जागोन मोनसे सा रे सा 1 2 3, माने मोनथाम सर बेयाव सा रे सा। बिनिफ्राय नोङो बेखौ लानो हायो आरो मोनसे एग्जाम्पल, सा नि सा, बे सानि मुरकि, सा रे सा नि सा। ओमफ्राय पा दोङो, पा मोनथाम होनदोंथ', पा दा पा मा पा मा, बेबो। दायो आं बिदिनो मोनसे बेसिक अलंकार नोंथांमोननो खोन्थागोन, नोंथांमोना आंनि स्क्रिनाव लिरना होदों, बेखौ लिरनानै लाबानो जाबाय, बेनिफ्राय प्रेक्टिस खालामबानो जाबाय। आरो बिनि सायाव जुदि माबाफोर सोंनो गोनां थायोब्ला नोंथांमोना कमेन्टआव लिरबानो जाबाय। नायलांदो नाय, सा रे सा मोनसे अलंकार, जेनेबा बे मोनसे अलंकारसो। सा रे सा रे गा रे गा मा पा मा पा दा पा धा नि सा नि सा रे सा नि सा नि धा नि धा पा दा पा मा पा मा गा मा गा रे सा रे सा। बे मोनसे अलंकार सिदा सा रे गा रे गा मा पा मा पा दा पा धा नि सा नि सा रे सा नि सा नि धा नि धा पा दा पा मा पा मा गा मा गा रे सा रे सा। बे अलंकारखौ जों दायो मुरकिनि स्टाइलाव जों माबायदि प्रेक्टिस खालामगोन? नाय, सा रे सा, अके? सा माने गिबि मोननैया जों सायाव स्टप जागोन बेयाव, सा रे सा रे गा रे गा मा गा, बिदि खालामनांगोन जों मुरकिनि प्रेक्टिसखौ। सा रे गा रे गा मा गा मा पा मा पा दा पा धा नि धा नि सा रि सा रे सा। फार्स्ट मोननै स्पिड जाद्रायनांगोन, सा रे सा नि सा रि धा नि धा पा दा पा मा पा मा गा मा गा रे गा रे सा रे सा, अके? मुरकिनि प्रेक्टिस खालामबाथाय बेयाव नों भइसखौ बहुत लाइट लांनांगोन। जुदि बेयाव गोमायोबा सा रे सा होमबा बे मुरकि जानाय नङा। बे खटकानि मानसि थांगोन, सा रे गा रे गा मा पा मा नङा। सिम्पल मुरकि माने नोङो मुरकि प्रेक्टिस खालामनायाव आरो ना बेसिक गोसो होनांगोन, नोंनि भइसआ लाइट जानांगोन, अब्लासो नों बे मुरकिखौ नोङो गावनि गोदोनो एक्सेप्ट खालामनो हागोन। जेरैबायदि सा रे सा, सिम्पल लाइटआव जोबदों, आंथ' जेबो कर्स जायाखै। सा रे सा रे गा रे गा मा पा मा पा दा पा धा नि धा नि सा नि सा रे सा नि सा नि धा नि धा पा दा पा मा पा मा गा मा गा रे गा रे सा रे सा। खायसे बेखौ, खायसे मोनथाम सरखौ खायसे खटकाबो होनना बुङोलै। बेनिखायनो आं मोनसे प्रुफ लाना फैदों, नै बिजाबाव मोनदों नालाय, बिजाबाव आङो मोनदों, बेनिखायनो आं नोंथांमोननो खोन्थादों। बेनिफ्राय
दाथ' बे मेन बेसिक जाबाय हा बे बेसिक जाबायबा दायो बे मुरखिनि बे अलंकारानो जोङो बे मुरखिनि जिथु स्टाइल खननायनि माबायदि बारायलांबाय थागोन बेखौ नोंथांमोना बे भिडिअ खिथागोन नाय मामोन बियो सा रे सा ओके जाबाय बियो सा रे सा बेखौ जों दायो डाबल फैगोन सा रे सा रे गा रे गा मा गा मा पा मा पा दा धा नि धा नि सा नि सा सा रे सा नि सा नि धा नि धा पा दा मा पा गा मा गा रे गा रे सा रे सा बेखौ डाबल ट्रिपल माने खेबनै खेबथाम खेबब्रै खेबबा बेसेबां हायो खालामबाय था बेसेबां खालामगोन बेसेबां नोंहा मोजां बेनिफ्राय आरो मोनसे स्टाइल दङ जोङो सायाव मुरखि लाबोनो होमबा सा सर' सा रे सा रे गा मा पा धा नि सा नि धा पा मा गा रे सा saya mau gini pikir ini baru kalau baca sa re ga ma pa da ni sa kalau baca sa re ga ma pa da ni sa ni da pa ma ga re sa jadi biasa practice खालामबाय था आरो माने नोंसोर मात्र मोनसे ध्यान लाबानो जाबाय मोनसे नटिस खालामबानो जाबाय नोंनि भइसआ राफ जानो मोननाय नङा लाइटलि जानांगोन ओके स' नोंथांमोना दायो बेसिक मुरखिनि सोमोन्दै बेसिकखौ बुजि मोनबाय आरो नोंथांमोननो मोनसे आङो कुइसन सोंनि बे खाटका माखौ बुङो नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै हरबानो जाबाय बेनिफ्राय आरो नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला प्लिज शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि बर' गथ'फोरा नुनानै एसेबाबो सोलोंनो हायो आरो प्लास आंखौ नोंथांमोना थुलुंगा होबाय थानायनि थाखाय आंनि भिडिअखौ नायबाय थानायनि थाखाय साबायखर आरो उनफोराव आं बेनिफ्राय साबसिन भिडिअ लाबोगोन होननानै आङो सानदों नोंथांमोना जुदि सापर्ट खालामबाय थायोब्ला एक्सुवेलि थारैनो आङो आंनि जितु चेनेलाव बेफोरबायदि मोनफा भिडिअ लाबोगोन होननानै सानदों थ' दिनैनि भिडिअखौ बेसेबां दोननोसै ओके गोजोन्थों थेंक इउ